Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। अब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादोलाय, मा जालांगोन, मा दिन्थिनो हागोन नोंसोरनो बेफोरखौ गासिबो नायलांदोलाय। माने आं दिनै फार्स्ट स्टार्टिंआवनो फुंनिफ्रायनो भिडिअ बानायदों आरोना। ओमफ्रायो सिगांहाय आङो बिबारफोरखौनो देखायनाय जाबाय, बिनिफ्रायनो नायलांबाय थादो मा जालाङो भिडिअआ। फैदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ गासिबो नायलांनोसै। बिराद समायना समायना बारबाथाय मोजां मोनो आरोना बिबारफोरखौ। हनै मासे आन्दायबाय, बोरमाया जुखाम जायो बिसिना। गिदिर गिदिरखानो बिसिना बोरमाया, फालो फालो जुखाम होलायो, गांसो जाया खोमा बिसिनि बोरमाया। ओंखायनोथ' देरदों खोमा ना बोरमायाबो। बिदि जानायखायनोथ' जुखामसो जायो बिसिनि बोरमाया नै। माबेसे दं? 1 2 3 4 5 6 7 8 9 10था। 10 11। फुङावनो आलासि जासिगोनलाय नोंसोरो। मना लालायदों, बाल्थिं लालायदों, माबा माबि लालायदों। ओमफ्राय नै ओइनो सानानो दासो ओंखारदों। सान ओंखारग्रा फुङावनो बेरायहैसिगोन आरो फोथाराव। उन्दुनानै सिखारनानैल' फैदों, मेगना बुथेथे नायनो लाजिलायदों। मेगना नायथाव। नै बेहा माबा मोसौखौनो फोथाराव खाफैदों नै बिसा। बियो बे गांसोआनो अयथासार गांसो दंबा मानो देरा जागोन। फोथारावनो खाफैनो बिसा मोसौखौ। बिगोमा गैयि हाफोर बायदिनो नामा नोङो? ओमफ्राय मोसौआ साइज जाथारना फिसाया, मद'-मद'थार। हाग्रा गोजाबाथाय होनदां, माबा बिगोमा गैयिफोर नामा नोंलाय? नोंखागौबा एथ' गुवार हाना। हादानथारहाय। मोसौआ बोसोरब्रैसोल' जाहैदों खोमा। बैयो बोसोरथामानो जायाखै। गोब्राब्रा बोरै सेरनो सुखुयोथाय। थाव लाया सेरो। आंबो थाव गैयाबा सेरनो सुखुवा। आं लिमोनबासो सेरनो गाइखेर गयोहाय, नङाबा गवा गाइखेरानो। बेनो मोसौ मासेयानो जगसे ओंखारखायो नै बिसा। मोसौ बेफारिसो, माबा गाइखेर बेफारि, मोसौ बेफारिलायनो। गाइखेर बेफारि। गोदानाव एकबारैनो जगसे ग्रोब मोनखायो। गाइखेर सेरना दुब्लि बारियाव सेरफैनानै ओमफ्राय आंबो मानामुनि मनासे खाना लाबाय नै। आयौ माबायदि मानामुनि लाखो आंनो मनासेखा। सोरनोबा नांगौबा लांफै होनदों आरो। गाइखेराबो जि बुरजा, बेयाव जगसे, बेयाव बयामसे, ओमफ्राय नैबे बथलसे नै। ओमफ्राय नैबेयाव सेरदोंमोन आरो। ओमफ्राय दायो थांसै। दा मोसौ खाखांबाय आरो नै खागासिनो। ओमफ्रायो ओइखैजा थांसै आरो थाबायलांसै।